मा आयदानि सायाव सावरायगोन बेसेबांखिनि सोद्रोमाफ्रा जोंनि आयदायाथ' माने जोंना दा संगठन फोरबो जागोन जोंनि आफादनि फोरबो आरो बेयो दा बे जोंना बे फोरबोआवहाय मथथे बोसोरथामजों खेबसे जायो बेयो ओमफ्राय बेयाव फार्स्टआव जोङो मेम्बारशिप ड्राइभ खालामो आरो प्राइमारि मेम्बारशिप ड्राइभ बिनि उनाव जों एक्टिभ मेम्बारशिप खालामो माखासे क्राइटेरियाफोर दं जेनेबा जायफोर जोबोद मोजां खामानि मावनाय जायफोरजों गोबां मानसिफोर दं जों बेफोरबायदिनो एक्टिभ मेम्बारशिपखौ होयो आरो बिनि उनावहाय बुथनिफ्राय लानानै सेन्ट्रेल कमिटिसिम माने सोलाय सोल' बा रिसाफल माने जेरै बायदि मावोब्ला दोलोआ गोरासिन जायो बिदि हाबाफारिखौ लायो आरो ओमफ्राय दिनैहाय जिहेतु जोंना संगठन फोरबो सोलिबाय थादों नालाय जिहेतु जों बिजेपिनि लाइमोन गांखं जायखौ भारतीय जनता युब मर्चा होनो बेयाव जों दिनै जोबोद मोजां मोनदों मानोना जोंजोंहाय लोगोसे जोंनि आसामनि मानगोनां जोंनिनो युब मर्चानि आफादगिरि राकेश दास बिथाङा बाहागो लाफैदों बिथांनि थाखाय अबयसे फार्स्ट नङा क'क्राझाराव फैनाया खिन्थु बिथाङा भारतीय जनता युब मर्चा आसाम प्रदेशनि आफादगिरि हिसाबै दायथ' लानायनि उनाव बे गिबि खेबनि थाखाय फैदों आरो ओमफ्राय जों दिनैहाय नुदों ओरैनोथ' जोंनि प्रेजेन्सआ आगोलनिफ्रायनो गोराखा युब मर्चानिया आरो 8था मर्चाफोरनि गेजेराव जों जेब्लायबो युब मर्चाया गोरासिन जों बेखौ दिन्थिबोबाय थानो जेब्लायबो नाजाखायो आरो दिनैनि दिनाव मानगोनां राकेश दास बिथाङा जोंनि क'क्राझाराव आगानै फैनाय लोगो लोगो आरो जों बोलो मोनसिनदों आरो नोंथांमोना हयथ' नुबाय बेवहाय लैहोर लैहोर लाइमोनफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनाय जेनेबा थांखिया बेनो जोंनि दोलोआ सिगांनिफ्राय अनेक गोरासिन जाबाय आरो युब मर्चानि खेथ्रआवबो आगोलनिफ्राय आरो गोरानिफ्राय गोरासिन जाबोनो हमगासिनो दं ओमफ्रायहाय जेनेबा जिहेतु इलेक्सना खाथि बेवहाय जोङो लाइमोन गांखंनिबाबो जोंखौहाय माने प्लान खालामनाय स्ट्रेटेजि खालामनाय जोंबो जाहाथे बिदियाव बाहागो लानो मोनो बिनि थाखाय जों माने सिन्था खालामो आरो ओमफ्रायहाय जिहेतु जोंनि दैदेनगिरिफ्राबो युब मर्चाखौनो बयनिख्रुइबो साबसिन माने मा होनो बेखौ बिबान होयो होननानै जों बुंब्लाबो गोरोन्थि गैया आरो दा जों फैबाय थानाय समाव जिहेतु जोंना इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि जाबाय जोंबो जोंनाबो युब मर्चानिया एक्सट्रा बुथ लेभेलसिम जोंना आफाद थायो आरो सेन्ट्रेलावबो दं जोंना स्टेटआवबो दं डिस्ट्रिक्टआव दं डिस्ट्रिक्टनि सिङाव मण्डल दं मण्डलनि सिङाव जोंना युब मर्चानिया एक्सट्रा आरो माबा थाबावो आरो एक्सट्रा आफाद थायो आरो बे हिसाबै जोङो बिबान लानायानो युब मर्चायाव बिबान लानायानो बिराद बुरजा जायो आरो जोंना 28,000 गाहाम जायो आरो मोनसे डिस्ट्रिक्टआवनो गतिके जों गुरै नङा जों बिराद गोरा ओमफ्राय जोङो साबसिन गोरा खालामनो थाखाय जिहेतु दा संगठन फोरबो जादों बेजों लोब्बा लाखिनानैनो जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोननि बोसोनजों जोङो गोरा जानो नाजागासिनो दं आरो दिनैहाय हाबाफारिया जेनेबा संगठनिक सभा माने गोनांथार मोनसे जोंनि मेलमोन आरो बे मेलनि अनगायैबो जों आलदा माखासे हाबाफारि लाबोदों जेरै हुइल चेयार राननाय माने जोंनि ओनसोलावहाय गोबां माखासे ओरैबायदि दङ जाय सुबुंफ्रा थाबायनायाव उसुबिदा आरो पार्सन उइथ डिसेबिलिटि दा बिथांमोनखौ जोङो सायख'नानै दिनैनि थाखाय जों साबाखौल' सायख'दों दा बे साबानो जोङो हुइल चेयारखौ राननानै हरनो हाबाय आरो बेजों लोगोसे जों हाबाफारि माबाबावदों ब्लाड डनेसननि सार्टिफिकेट राननाय आरो दा जोंनि इण्डियायावहाय बा जोंनि ओनसोलावहाय थैनि गोबां माने खम जायो आरो खिन्थु बैखौहाय जोङो बोरै माने बे प्रब्लेमखौ बोरै फोजोबनो हानो बिनि थाखाय जोङो युब मर्चाया जेब्लायबो माने थै होनो थाखाय राजि आरो ओमफ्राय जोङो थांनाय माने समफोरावहाय खेबब्रै भारतीय जनता युब मर्चा क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो ब्लाड डनेसन प्रग्रामखौ खेबब्रै लाबाय ओमफ्राय रिसेन्टलि जोंहा बावैसो सान सिगां ब्लाड डनेसन केम्प जादोंमोन नालाय दा बेखौनो जोंनि डनारफोरखौहाय दिनै जों आरो इनकारेज खालामनो थाखाय सार्टिफिकेटखौ जोङो राननानै होदों आरो साबैसेनिबो बारा सोद्रोमाफ्रा जगदान जादों ओमफ्राय गासैबो लाइमोनफोर ओमफ्राय एकदम
सिगाङाव गुबुन गुबुन आफादफोरजों गुबुन गुबुन दोलोफोरजों खामानि मावबोनायनि रोंगौथि गोनां लाइमोनफ्रा जोंजों बाहागो लादों आरो आक्रासनिफ्राय दङ बिपिएफनिफ्राय दङ आरो गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय फैनानै जोंजोंहाय दिनै बाहागो लाफैदों। फैबावनो गोनां गोसो गुदुं दङ नामा लाइमोनफोरा? दङ, अनेक दं, माने फरायबाय थानायबो दं, खामानि मावबाय थानायबो दं, माने जोंजोंहाय मथथे रायज्लायबायानो थायो आरो जों सम्पर्कआव थाबाय थादों। ओमफ्राय सम फैब्ला आरो जोङो बांसिननिफ्राय बांसिन जोङो लाइमोनफोरखौहाय लाबावगोन आरो खारन जाबायदि जोंनि दा सोलिबाय थानाय सरकारा लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावबाय थादों, फरायसाफोरनि थाखाय नोङो निजुत मयना होनाय, ओमफ्राय नोङो जेनेबा साख्रिनि खेथ्रआवथ' दा फैसाबो थाइसे होननांला। आं मोनसे ओरैबायदि इन्ट्रेस्टिं नोंथांमोननो खोन्थानो लुबैदों। आगोलनि समाव कम्पिटिसन लेभेला बिराद खममोन दे इयुथफोरनि गेजेराव, स्टुडेन्टफोरनि गेजेराव, खिन्थु दा कम्पिटिसन लेभेला बारायबाय। मानो? नोंहा जेनेबा मोनसे फिल्डआव एकदम गोरोंबाबो नोङो साख्रि मोनहैयामोन आरो, खिन्थु दा नोङो गोरिब न'खरनि मानसिबाबो साख्रि मोनो नालाय, बिसोरो जाय जाय फिल्डआव इन्ट्रेस्ट बै फिल्डआव गोसो होग्रा जाबाय आरो जायनि थाखाय कम्पिटिसन लेभेला बांबाय। आगोलाव थाखा होनानै साख्रिखौ बायनांगौमोन, खिन्थु दा थाखा होनानै साख्रिखौ बायनो दरखार गैला। जाय न'खराव फैसा गैया, जाय न'खरा सोलिनायाव गोब्राब, जाय न'खरा गोरिब, बै न'खरफोरनिफ्रायबो साख्रिखौ दा गोरलैयै मोननाय जाबाय आरो बयबो मानसिया साख्रि मोनजोबा, बयबो लाइमोनफ्रा साख्रि मोनजोबा, खिन्थु थांना थानो थाखायथ' नोङो सर्स अफ इनकाम नांगौ नालाय, रां रुफाथ' नांगौ। रां रुफा आरजिनो थाखाय जोंनि सरकारा CM ट्रिपल ए चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर आसाम बे मा होनो बेखौहाय स्किमनि गेजेरजों गोबां लाइमोनफोरनो गाव गावनि फिल्डआवहाय इक'नमिक लाइनाव आरो माने बिजनेस लाइनावहाय खामानि मावनो सुबिदाखौ होदों आरो बेवहाय जेनेबा आंबो सासे मेम्बाराव दंमोन डिस्ट्रिक्ट कमिटि बे सिलेक्सन मेम्बारावहाय। दा आं सासे इयुथ जानानै आरो इयुथफोरनि बिदि एथ' मोजां गावनि आथिङाव गसंनानै थानाय नुनाय गुबुन गुबुन लाइमोनफोरखौबो लाइभलिहुड होलांनायनि खामानियाव आं बाहागो लानो मोनफानानै बिराद गोजोननाय मोनदों आरो बिनि थाखायनो आं सरकारखौ खौथि खौथि आं साबायखर होयो।